Guys, video ko जोबजासिम नाय video ko जोबजासिम नायबा हले इन्टारेस्टिं मोननाय नङा दै मिथिबायना video ko जोबजासिम नाय आरो इन्टारेस्टिं लाबानो जाबाय बिदिब्ला बांद्राय पेक खालामबाय थाला video ko थाब जागायजेननोसै आरोना बेफोरबायदि कुइसन सोंग्रा मानसिखौ नैखौ लागायना होनांगोनलै अरे कहना क्या चाहते हो एबार सोंसै दै मा सोंखो दादे सों बिदि मा बुस्थु सोलाय बखलाय खालामबा सायो ओमफ्राय हाबलांबा मोजां मोनो ए भाई तू कौन होता है मुझे ऐसा बोलने वाला आवाज नीचे करके बात करो अबे साला सोर अमा बुन्दानि फिसा जालालै बेफोरबायदि कुइसन सोंनो साला सुवाटा नै सोरबाया दसेल' खालामो आरो सोरबाया हरसे खालामो बिदि खालामनासो बिसोरना जायो तो तू ये जितनी बातें कर रहा है ना गोल भोसड़ी के तेरे गान में डाल दूंगा मैं ठीक है सोरबा जासिगोलै नों मालाबा खिगारलानाय सेन्देलजों मालाबा सोरखौबा बेफोरबायदि कुइसन सोंना लाबा हले नों गैला मिना बारा आबे अमा बुन्दा नों मोजां कुइसन सोंनाय बायदि मोनदो नामा मिनिनाङा बारा जा पूछ क्या कुइसनखौ थाब खोन्था एसेबां थाबबो खोन्थानाङा एसे साननानै खोन्था ओमफ्राय माने इन्टारेस्ट जानांगौ आरो इन्टारेस्ट थाखायसो बानायदों नालाय भिडिअखौ चटक चूतिया लग रहा है दसेल' खालामो आरो सोरबाया हरसे खालामो बिदि खालामनासो बिसोरना जायो ओमफ्राय बिसोर मा खालामो चुप हो जाओ आं बे अमा बुन्दानि भिडिअखौ फेसबुकआव मोनदो बिदिब्ला फेसबुकनि भिडिअनि कमेन्टखौ नायना लादो नोंथांमोना नो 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 माखौ खोनासंबाय थादोलै बिनानाव लासैनो सेन्देलखौ खुना लासैनो लागायना हो सिरि थांबाय थाथो मानसिनि माबे अंगआव आखाइ सोना होबा दै गयो अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज नोमा खर' जानाय खामानि मोनाखै बे बाथरुमाव थांनानै हेन्देल मारि थां जानला माला कुइसन खालामनाङा नों जाम्बा साले का खोपड़ी तोड़ साले का अरे भाई देबैलाय कार जोबाय कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर सिख्लाफोराबो मोजां सोमोन्दो खोमा बेफोरबायदि कुइसन खालामबाय थानायखाय इसे गोजान जाना नंगौना बेफोरबायदि मानो चान्स होबाय थादो सोंनो बे सैमा बुन्दा अमा बुन्दाबा बहानि जाखो बेफोरबायदि कुइसन खालामबाय थानो जानला मानला तेरी माँ का भोसड़ा फड़वे तूने क्या किया रे एबार सोंसै दै मा सोंखो दादे सों बिदि मा बुस्थु सोलाय बखलाय खालामबा सायो ओमफ्राय हाबलांबा मोजां मोनो तुम्हें शर्म है कुछ शर्म आया है आयो मा बुस्थु दे बंद करो ये सब नाटक कुछ लाइफ में अच्छा करो अरे ऊपर वाले को जवाब देना है शर्म करो दल्लो शर्म करो गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअ बिखौनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस लव यू बाय बाय